हेलो भिउवार्स खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाबाय दिनै सानजौफु ब्लग बानायबाय आङो लोगोफोर दायो टाइमा मा मिथिगौ ना दायो टाइमा जाहैबाय 12टा बाजि माने दिनैहाय उल्टा पुल्टा जाजोब्बाय आरोना नोंथांमोनाथ' मिथिखायोना माने फिसा गोनांफोरा जेबो टाइम टेबोल थाया होननानै माने टाइम बानायबाबो जाखाया आरोना दिनै आंहाबो बिदिनो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो सानजौफु 12टा बाजिबाबो माने ओंखाम ओंख्रिखौ दाबो संनो मोनखायाखै आरोना ओरैनोबाबो जोङो लेटसो संखायो मानो होनबा जोंहा 2:30 2टायावसो ओंखाम जायो नालाय ओमफ्राय आङो जा बाबुखौ 10टा बाजिनिफ्राय फुथुयै एकदम मेंलायनाय मोनबाय आरोना ओमफ्राय खर' गिलिर मोननायखानो आङो एसे साहा लोंनानै फ्रेस जानोसै होननानै साहाखौहाय हाइजेंजों गोथाव फुदुंबाय आरोना ओमफ्राय नै लोगोफोर आङो साहाखौहाय खामसालियाव जिरायनानै लोंदोंमोन ओमफ्राय बायहेरायाव आं बाबुखौ गेलेहोदों माने बियो दैयाव गेलेनो गाबबाय थादोंमोन नालाय ओमफ्राय आं अखा हादैयावहाय गोसोबादि गेलेथोंसै होननानै हगारना होबाय आरोना माने जोबोर मोजां मोनो बियो बेबायदि गेलेनो ओमफ्राय दसे उनाव आं साहा लोंखांनानै नै माने न'नि एकदम उसुङावनो साफा जायगायाव आङो बे उसुमैखौ गायनानै दोनदोंमोन आरोना आं जेब्ला गायदोंमोन ना बे एकदमबारे फिसामोन आरोना ओमफ्राय दा ओरैबायदि गिदिर जाबाय माने नागिरब्लाबो मोनलायामोन आरोना ओमफ्राय आङो हाग्रायाव मोननानै बे फिसाखौ गायफैदों ओमफ्राय नै लोगोफोर बेनो बेसेबा गिदिर जाबाय बेबायदि गायबाना माने मोनाबाबो आरोना खाब्रबनानै जानो हायो एक्चुअलि बुद्धि गोरोंबा गासैबो जाखायो नङा होनबा आं बेखौ नाजों संबाय नै लोगोफोर ओमफ्राय आङो ओंख्रिखौ संना लानानै बाबुनो गाइखेर एसे होबाय आरोना नङाबा डिस्टार्ब खालामबाय थायोना ओमफ्राय गेलेनो होफिननोसै आङो ओंख्रिया गोदौबायानो लोगोफोर ओमफ्राय आं ओंख्रि ओरै गोदौबाय थानायावनो नै थास' बिबारखौहाय हानानै लानोसै होननानै माने बे थास' बिबारनि नै बिदिखौ आं बख'ना लाजोबग्रोबाय आरो ओमफ्राय नोंथांमोना थास' बिबारखौ माबायदि हायो आङो माने बांसिनानो गल गल हास'यो आरोना नै बिदिबो हानो हायो थुब्ला हाखावनानै गोलाव गोलाव हास'नो हायो बाट आङो बांसिनानो गल गल हास'यो आरोना माने गुदुं गोनांखा नालाय हास'बाबो सिङाव गेसाव थानाय बा एम्फौ थानायखौ इदिनो नुखायो आरोना ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ आङो होनबाय थालायला माने सब जायगानि जानाय आरो हानाय गासैबो आलदा आलदा आंनि संनायाबो आलदा जानो हागौ नोंथांमोनजों मिलाया जानो हागौ आंबो बेबायदिल' सङा आरो आलदा आलदा रोखोमनिबो सङो स' फ्रेन्ड्स आङो होनबाय थालायला नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो